खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटिउब चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै जोबोद दुखु गोनां बाथ्रा, जोंनि इउएन एकाडेमि माइनावस्रि फरायसालिनि सासे फरायसा अनसुमा बर' बिथाङा हरखाबनो अबथिरायैनो कारेन्टनि मोगा-मोगिजों गावनि जिउखौ खोमानो गोनां जाबाय। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय जोंहा। जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगो रायजोआव आलो गोजोन थाहैनो हायो, बेखौनो सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव खर' गंग्लायै आर'ज गाबनायजों बे गथ'खौ इसोरनि जानानै आर'ज गाबहरनाय जाबाय। दहाय आफा इसोर, नों आफा बोराइ बाथौ, बे फिसाखौ, बे गथ'खौ सोरगो रायजोआव जायगा होदो आलो गोजोनै। दहाय आफा इसोर, दहाय। नागारलांबाय नोंसोर हारिनि जोहोलावफोर, नागारलांबाय नोंसोर हारिनि जोहोलावफोर। गावनि बिमा बिफा बिदा फंबाय हाजासे दुखु गालांनानै नागारलांबाय नोंसोर हारिनि जोहोलावफोर, नागारलांबाय नोंसोर हारिनि